So guys man, remalang ke helper deh, ternyata halan ya, deh ketau zat bangai. Guys man, ang dugi hambai ada na, hambai. Foto ke sembilan dugi nan labe ang azi ma bai tim keba. So hi logofer, good morning खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय so नोंथांमोना इन्टारेस्टेड ब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ओमफ्राय आङो साहा फुदुंगासिनो आरोना ओमफ्राय आङो माबा माबि मावखांबाय आरो बेखौनो खिथाबाय थानांगौ जाबाय आरो जेन'बा ओमफ्राय आं दायो साहा फुदुंगासिनो बिमानो हैनो ओमफ्राय नायलांबाय दा दामनोनो रोंथारालाय आंखौनो जि गाजा दामबाय थायो आरो ना जायाफ्रा माने ओमफ्राय जिखौनो बाङाय हानायखौनो जि खुसि जालायलायो आरो रोंबाय होननानै ओमफ्राय गाबनानैखा रोङाबाय आरो बेखौनो दामनो सुजिबाय थादों बियो दाखालिनिफ्राय दानो गोरोबखायबायबा नानि गाइखेरा साया फाग्ला जालांगोन सापात लखबनायाव नैबे सापाता नैयाव नांनानै गोलैना होदो आरोना ओमफ्राय आं दायो थाब थाब सिबनानै दोननि नङाबा रायजागोन बे मानो हासिफोरा बोरै बिमाया न'यैनि सिगांनो सिबना दोननांगोन आरोना आङो नङाबा ओरैबायदि बुखिगोन नों बेहस जानो हानाय 108 लिंहरनो गोनां जानोबो हानाय आरोना बेनिखायनो आङो सिबनानै दोननोसै फैयैनि सिगां खिथारा दे रावबो लोगोफोर नङाबा आङो स्पेशल नहय माबानि सायाबो बारा गोथाव जाबासो जेसेबां आं साय फुदुंनो रोंगोस माने इखो 5 स्टार हटेलनि साया बेसेबां गोथाव जाया so guys मान आं दुगैखांबाय आरोना ओमफ्राय फटा गोसोम लानो लुगैनानै लाबाय आङो जि माबायदि नुखोबा जिन्स लादो आरोना आं फटा गोसोम जेनेबा आं लाखाया आरो लायो ओमफ्राय आं रैमालिमोननिफ्राय बिब्रबलायनानै लादो आरोना ओमफ्राय दायो आंहा मिशन स्टार्ट खालामनांसिगोन खामानि बयनोबो जानो लुबैनाय लोंनो लुबैनाया बयनोबो जानो लुबैनाय लोंनो लुबैनाय आलादा आलादाखा स' आंनियाबो बेनो जायबा संदो बिनि इस्सा मथेथ' जाखाला आरो जायबा सङाखै बिनि डिमान्डखौथ' खोनासंनो हाला स' गावबा गाव जाय जेरै जानो गोसो नै गाइस मान आङो बानायनाया जि स्पेशल जागोन आंखौ नुवाखै खोमा कहने मैं यहाँ पे थोड़ा सा दे दूँगी काला नमक तो मेरे फेवरेट है आं मान स्पेशल गोथाव गोथाव बानायनो रोंगोना दालासिमबो आं बेसा गोथाव संनो रोंनाय बे न'आव उजियाखै ओमफ्राय नैबे पियास आरो फालौ सामब्राम जि बरिया मोजां थावआव एवना लाखादों आरोना आङो ओमफ्राय दायो एड खालामनोसै ये देखो पियास एवनायनि मोदोमनायानो खात्रा हिटखा टेस्ट खालामना नायनि बरिया हिट जादों थावा बायनाय जानांगोन आरोना बायनायबाथाय बांसिन गोथाव मोदोमो स' आं दायो दुन्दिया होनो दंबोयो नै दुन्दिया होनाया खात्रा बिदि नांला नालाय आयौ आखाइयासो बौगोन स' गाइस मान रैमालिया आंखौ हेल्प होदो दुन्दिया हानायाव दे गोथाव जाथो बाङाय आंना उखैनायनिख्रुइ बारा लुगैनाया बारा जायो माने एसेबां लुगैयो आङो बयनिबो खालाय जानायखायनो खोमा न'आव जुदि मानसिया जुदि सोरबा आरोना बयनिबो खालाय आग्लायनायखौ जुदि जायो इयो रायख' जायो आरोना सैमायाबो जायो रायख' बेखायनो आंबो रायख' जायो इदि होनना सानद' नै आंनि आलु पिटिकाया इनि उनाव काला निमक इनि उनाव इथिं मछली फ्राय दङ मानैसो इनि उनाव रैमालिया जादो नै
मादि नांदो गोथाव नांदो माथ्र खर'ल' जांख्रियो ओमफ्राय ओंखाम जानोसै आरो ना स' गाइस आं ओंखाम जाखांबाय आरो ना ओंखाम जाखांनानै सिलिका जाबाय ओमफ्राय दायो जोङो सिलिका आरनो थांनि रैमालिजों आंदो ओमफ्राय आं मबाइल लाङा आरो ना मबाइलखौ चार्ज होना गालांनि खालि चार्ज होनायल' आंनि मबाइला ओमफ्राय जोङो सिलिका आरनानै लाबोखांबा खोन्थिगोन नोंथांमोननो आयंलानि बारिनिफ्राय आरना लाबोनि आरो ना गाइस जों सिलिका लाना फैनाय आइखौ होबाय आरो ना भयामसो जाबाय इयाव ओमफ्राय आरो नै दंबयो दा इनि थाखायबो भयामानो गैला जोंहानाव मा जाबावगोन